NLFB आफादनि सोद्रोमाफोरनो 2 लाख रांनि अनसुंथाइनि अफार होदों आसाम सरकारा। नाथाय 2 लाख रांनि अफारखौ लानो राजि नङा NLFBनि केडारफोरा। बे बाथ्राखौ मिथिहोदों NLFBनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा। बे 2 लाखनि चेकआव गाबोनदि मोननो गोनां बे चेकखौ जों माब्लाबाबो लायनाय नङा। जोंना बेनो बुंबोखाबाय जोंनि NLFB आफादा थांखिसिम जेब्लासिम सौहैया बेनो 1 नम्बर पइन्टआव रन्जन दैमारि सार गनाय बेनिफ्राय आरो बायदि बायदि दङ। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि उनाव फिन आखायाव हाथियार लानानै बर' हारिनि रैखाथि थामोनथानि थाखाय जुजिनो ओंखारनाय NLFB आफादनि सोद्रोमाफोरनो 2 लाख रां अनसुंथाइ होनायजों गाव गावनि न'आव थांनानै गोजोनै थानो थाखाय आसाम सरकारा खावलायदों होननानै NLFBनि सोद्रोमाफोरा मिथिहोदों। बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला गाबोन गुवाहाटीनि कलाक्षेत्रआव आसाम सरकारा NLFB केडारफोरनो 2 लाख रांनि चेक राननायनि मोनसे हाबाफारि लानाय जादों आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय साफ्रोमबो NLFBनि सोद्रोमाफोरखौ हांख्रायहरदों। नाथाय फारिलाइयाव मुं दैखांजानाय NLFBनि केडारफोरा आसाम सरकारनि बे अफारखौ आजावनो गोसो गैया। आफादनि जेंनाखौ बोस्रांनाय जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बारग' NDBफोरखौ उदां खालामनायनि उनावसो सरकारनि थांखियाव गोरोबफानो थियारि NLFBनि दैदेनगिरि आरो केडारफोरा। बे समाव NLFBनि माखासे सोद्रोमाफोरा मा फोरमायखो खोनासंदो। बे 2 लाखनि चेकआव गाबोनदि मोननो गोनां बे चेकखौ जों माब्लाबाबो लायनाय नङा। जोंना बेनो बुंबोखाबाय जोंनि NLFB आफादा थांखिसिम जेब्लासिम सौहैया बेनो 1 नम्बर पइन्टआव रन्जन दैमारि सार गनाय बेनिफ्राय आरो बायदि बायदि दङ। बे थांखिया जोंनाव सौहैयागौ मानि जों माब्लाबाबो बे चेकखौ लायनो हाया आरो जोंखौ रावबो सोरबा पलिटिकेल प्रेसार नारसिननानै जोंखौ माबा खालामबाबो जोंखौ माब्लाबाबो नुनाय नङा, जों लायनाय नङा। दा एमबाथा सार बिथाङा जोंना जेलाव दङ। दा बिथांखौबो जोंखौ राजनिति षड़यन्त्र खालामनानै बे सारखौ जोंनिफ्राय गोजान खालामलांदों, जेलाव सोनानै दोनदों। जों दुखु दं। दा साराबो गनांगोन, रन्जन दैमारि सारमोन गनांगोन, लोगोसे जा थांखि दं बेखौ मावफुंजोबग्रोनांगोन। बेनिफ्रायसो जोङो जा सरकारजों सालायनांगौ सावरायलांनायखौ हाबाफारिखौ मावलांगोन आरो सोंबाय थागोन। जेसेबांखि लाया मानो, बेसेबांखि बोसोर लाया मानो थांखिसिम सौहैयागौ मानि जोङो मालाबाबो सोरबा सरकारनि थाइसे थाइनै रां अनसुंथाइ होनायखौ जों नाङा। बिनि सायाव जोङो बुंगोन जे बर' हारिखौ लानानै जोङो जे दिनैनि बे आफादाव दङ, बे आफादखौ जोङो बर' हारियै जोङो लाखिलांबाय थागोन आरो थांखियाव सहैयागौमानि जोङो बेयावनो थाबाय थागोन। आंनाबोथ' थांखिया बेनो, जोंनि सिमाङा जाफुङागौमानि माब्लाबाबो जोंनि बे NLFB आफादखौ जों सिफायनाय नङा। जोंहा गोबां थांखि दङ, बे थांखिसिम सहैयागौमानि जों जेब्लाबो नाजाबाय थागोन। बेथ' जोंना थांखिया बे 1 नम्बर पइन्ट रन्जन दैमारि साराथ' जोंनि थाखाय माने जोंनि बेनो फाउन्डार हिसाबै जोङो बेखौ गनायखौ जों लुगैगासिनो दङ। जेब्लाबो जों बेखौ सख'नायनि थांखिखौ जों लाबाय थागोन। बे थांखिजों सहैयागौमानि जोंबो जिरायनानै थानाय नङा। निस्सय जोंथ' दुखुखौ मोनखागोन। जोंनि थांखियानो जायाखै, जायनि सिगां जोंनि NLFB आफादखौ दिनै खावनै सोखावनानै थांदों। बे गावनि स्वार्थनि थाखाय, लबनि थाखाय। खिन्थु जों बे थांबादि जों गासिबो थांनांगौ बे नङा। जोंनि थांखिया दासिमबो जोबाखै। बेनिखायनो जोङो बे 2 लाखनि चेकआव गाबोनदि मोननो गोनां बे चेकखौ जों माब्लाबाबो लायनाय नङा। जोंना बेनो बुंबोखाबाय जोंनि NLFB आफादा थांखिसिम जेब्लासिम सौहैया बेनो 1 नम्बर पइन्टआव रन्जन दैमारि सार गनाय बेनिफ्राय आरो बायदि बायदि दङ। बे थांखिया जोंनाव सौहैयागौमानि जों माब्लाबाबो बे चेकखौ लायनो हाया आरो जोंखौ रावबो सोरबा पलिटिकेल प्रेसार नारसिननानै जोंखौ माबा खालामबाबो जोंखौ माब्लाबाबो नुनाय नङा, जों लायनाय नङा। दा एमबाथा सार बिथाङा जोंना जेलाव दङ। दा बिथांखौबो जोंखौ राजनिति षड़यन्त्र खालामनानै बे सारखौ जोंनिफ्राय गोजान खालामलांदों, जेलाव सोनानै दोनदों। जों दुखु दं। दा साराबो गनांगोन, रन्जन दैमारि सारमोन गनांगोन, लोगोसे जा थांखि दं बेखौ मावफुंजोबग्रोनांगोन। बेनिफ्रायसो जोङो जा सरकारजों सालायनांगौ सावरायलांनायखौ हाबाफारिखौ मावलांगोन आरो सोंबाय थागोन। जेसेबांखि लाया मानो, बेसेबांखि बोसोर लाया मानो थांखिसिम सहैयागौमानि जोङो मालाबाबो सोरबा सरकारनि थाइसे थाइनै रां अनसुंथाइ होनायखौ जों नाङा।